मैन है। बीपीएल जिंदाबाद बीपीएल जिंदाबाद बाक्सानि मथंगुरि बियाबाव सा 52 बीपीएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयनिं। बाक्सानि मथंगुरि बियाबनि लहासुराव लोकसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेलनि गेजेरजों इउपिपिएलआव जयनिं जादों बीपीएफनि गासै सा 52 सोद्रोमाफोरा। बीपीएफ दलनि सेन्ट्रेल कमिटिनि नेतारि बेगम आफ्तारा आहमेदनि गामियाव दिनै एमसीएलए जय मोसाहारिनि दैदेननायाव गासै 52 बीपीएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयनिं जायो। क'क्राझार लोकसभा बियाबनि एनडीएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि थाखाय बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लादोंमोन मथंगुरि बिधानसभा समष्टिनि बारग' एमसीएलए माखन सरगायारि, रमनि दैमारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा। गिबियावनो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजासिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बे लवासर गामि मुस्लिम बस्ति आरोखि जोंहा बीपीएफनि हाग्रामा महिलारि सारनि घनिष्ठनि गामि बे बेगम आख्तारानि गामि बे गामिनि रायजो राजाफोरा बारे बारे हांख्रायनाय लेखा माने बीपीएफ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव हेफाजाब होनो थाखाय बारे बारे हांख्रायनाय लेखा आं दिनै रायजोनि दाबि हिसाबै आं नुजाफैदों आरो बेयाव बिथांमोननि लवासर गामिनि गासै रायजो राजाफोरानो न'खर बा बाद होनानै गासै रायजो राजाफोरानो दिनै इउपिपिएल हान्जायाव जुगदान होबाय, जइन खालामबाय। बेयो थारैनो जोबोद इउपिपिएल हान्जानि थाखाय गोग्गाथाव खोथा, खारन हाग्रामा सार बायदि बिथांजों थाफाग्रा बे बेगम आख्तारा सेन्ट्रेल कमिटिनि बीपीएफ सेन्ट्रेल कमिटिनि सेक्रेटारि बिथांनि गामिनि गासै रायजो राजाफोरानो न'खरबाल' बाद होनानै आरोखि दिनै इउपिपिएल हान्जायाव जुगदान खालामनाया बे इउपिपिएल हान्जानि थाखाय मोनसे मोजां खौरां, मोजां लक्षन। दानि बिसायख'थिनि थाखाय खोब मोजां साइन होनानै जों गनायना लानो हायो आरोखि। दिनै बेयाव रायजो राजाफोरनिबो एसे नोंथांमोना बिबुंथि मा होनो इन्टारभिउ लाबानो जाबाय। रायजो राजाफोराथ' आख्ताराखौ मोनबो साबजाखौ जों दिनै बे मेलनि गेजेरजों मिथिनो मोनबाय आरोखि। आगोलावनो सरासनस्रा खबरखौ मोनबाय थाखायोमोन, दिनै रोखा जाथारबाय। माने बे लवासर गामिनि गासै रायजो राजाफोरा बे बेगम आख्ताराखौ रावबो सासेबो मोजां मोनाखौनो जों बुंनांगोन आरोखि। 90%। दिनै साबेसे ओरैनो जयनिं जादों नोंथांमोननि गामिनि? ओरैनो 51 मेम्बार्सआ दिनै जइन जाबाय आरोखि। आरो माखासे दंबायो दा बेलासि नालाय मोनाबा मथा मथि आरो 100 जनसो दंबायो होनना बुंदोंमोन। दिनै आङो बिजि सिडिउलनि थाखाय माने टाइम मथे फैनो हायाखिसै, आगोलाव फैग्रोबाय नालाय बिदि जादों आरोखि। सारखौ नुनो मोनदों जोङो बीपीएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव जुगदान जानायनिफ्राय गोबां खस्थ'यै गिदिंनाय बा जुगदान जानाय खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो। आङो मथा मथि 6 रोजासो जुगदान खालामबा आरो 5 रोजासो दंबायो आरोखि। दा बेखौ खेबसेनो जमा खालामनो हायाखै। 2 थारिखआव मथनगुरियावबो जोंहा शिबसानि प्रग्राम दङ। बे आइ लाभ इउ बाजार मथन समथि आइ लाभ इउ बाजाराव जोंहा प्रमद बर' सारनि प्रग्राम दङ। बे प्रग्राम खालिबो रोजा मानसिया जयनिं खालामगोन। आरो बेनि उनाव 5 थारिखआव सालबारियाव प्रमद सारनि बिसायख'थिनि फोसावदिं मेल दङ, बेयावबो रोजा माने जयनिं खालामबावगोन आरोखि। बे सोलिबाय थागोनानो आरोखि। ओरैनो जोंथ' आंनि समस्थियाव आङो जिथु न'आव खालामदों, बर' नङा, बर' हक, असमिया हक, बेंगलि हक, मुसलमानफोरानो हक, माने एक्सुलेट मेजरिटि कमिउनिटिसफोरनिफ्राय जथेस्थ' जावरिखांदों। बेखौ नायोबा मथा मथि बेहाय 80% आंनि समष्टिनिफ्राय जों भट मोननो हागोन। आरो बे नोजोरजों जुदि सारा समष्टिखौ नायोबाथाय मथा मथि 3 लाख, 2.5 लाख जों लिड लानानै देरहानो हागोनखौ माने रोखा नुयो आरोखि। आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिथांनि हालसाला मा जालांगासिनो? आफादगिरि महिलारि सारनि हालसाला बारा मोजां नङा, खारन थांनाय 2-3 एमपिखौथ' खोमाना लाखाबायानो। गाव निजेनो बिटिसिनि चिफ थाबाय, ओरैहाय मन्त्रि, साथाम मन्त्रि, रायजो सभानि एमपि, मेम्बारनिफ्राय आराम्भ खालामखानाय डेभेलपमेन्ट जिमान बर्ड दङ
गासैबो बि पि एफ हान्जानिमोन दिनैथ' बेफोर मोनसेबो गैला मेम्बारबो गैला चेयारमेनबो गैला मन्थ्रिबो गैला सरकारबो गैला एमपिबो गैला दा बिदिखौ नायोबाथाय मथा मथि आरो जिथु सहयोग दंमोन थांनाय बाराव दा आंजोंनो मथा मथि 11,000सो बि पि एफनिफ्राय कर्मीजों भटारजों 11,000सो इउ पि पि एल हान्जायाव जुगदान खालामगासिनो दङ आरोखि बिदिब्ला जोबलांनायनि लामायाव बिटिआर निस्सय मथा मथि बे इलेक्सनाव जेनखागोनानो बे इलेक्सन जेनखांनायनि उनाव फैगौ 25आव खेबसे गेलेबावगोन एक्सुलेट मेजरिटि गभर्नमेन्टआव माबा एमसिएलएथ' मोनखानाय नङा जेला एमसिएलएफोरा गावबा गावनि लामाखौ लानाय बे खाथांखा बेखौ नायोबाथाय देरहानाय एमसिएलएफोरा बि पि एफनि देरहानाय एमसिएलएफोरा 25आव गावबा गावनि लामाखौ लागोन जेला दा बेखौ नायोबाथाय मथा मथि 26आवलागै बि पि एफ पार्टिया डिलेट जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरोखि क'क्राझार लकसभायाव खाम्बा बरगयारि बिथाङा गावनि देरहानायखौ रोखा होननानै दाबि खालामबाय दङ दे बे बिसायथिफोरनि बे मोनसे सिमां थायो खिन्थु गासैबो सिमाङा मोगथाङाव महर मोननो थाखाय इसोरासो मिथिगौ आरोखि दा बे बिसायख'थिया रायजो राजानि आखायावबो दङ थांनाय दिनफोरनि माबाखौ नायोबा रिजाल्टखौ नायोबा रायजो राजाया दिनै थारिखआव प्रमद बर' दैदेननाय इउ पि एल हान्जाजों दङ आरो एनडिए हिसाबै गुबुन हारि जनगोष्ठीफोराबो गोगोमैनो दंखायो आरोखि बेखौ नायोबा मथा मथि देरहानाया निश्चित आरो खाम्फा महिला सारा जेननाया खाथाङानोसै बेखौ बुंजायो आरोखि सारा बि पि एफनि माखासे लिडारफोरखौ जुगदान खालामनो इउ पि पि एल लाबोबाय थागोन नामा लासैनो औ नै बिथाङा आब्दुल खादेरमोन बिथाङा मिया जोंनि इउ पि एल हान्जायाव जइन खालामदों बिथाङा सालबारि जिल्लानि जेनेरेल माबा सेक्रेटारिमोन आरोखि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि आरो लोगोसे मानास समस्टिनि इलेक्सन एजेन्टमोन आरोखि दिनैनि थारिखआव बे सालबारि जिल्ला बि पि एफ कमिटिनि आरो मानासनि इलेक्सन एजेन्ट बि पि एफ दलनि इलेक्सन एजेन्टआ दिनै बि पि एफ दलखौ नागारना इउ पि एल जइन खालामनाया बे बि पि एफनि थाखाय मोजां लक्षण नङा आरोखि बे मानास समष्टियाव মই যোৱা 19 তাৰিখে বি পি এফ মথনগুৰি ব্লকৰ ছেক্ৰেটাৰী পদৰ পৰা পদত্যাগ কৰি ইউ পি পি এলত জইন হৈছোঁ আৰু মই আচলতে উত্তৰহালি প্ৰাইমেৰী লোৱাহুৰ ছুপাৰ এজন উদীয়মান যুৱক হয় মোৰ যোৱা বছৰ মই আৰু মোৰ টিমে যি কষ্ট কৰিছিলোঁ কষ্টৰ ফলত আমাৰ গাঁৱৰ পৰা আক্তাৰ আহমেদে প্ৰায় 400 ভোট লাভ কৰিব সক্ষম হৈছিল ইয়াতে 3জন কেণ্ডিডেট ইয়াৰে আছিল মাখন স্বৰ্গীয়াৰীও প্ৰায় 400 ভোট পাইছিলে গৌতম দাসে 130টা ভোট পাইছিলে আৰু বাকী অন্য দুটা দলে 36টা ভোট পাইছিলে আৰু এই 375টা ভোট পোৱাৰ কাৰণে আমি ঘৰে যাই পেলাই আমাৰ এই টিম ৱৰ্ক যিকেইজন আছে প্ৰত্যেকে মিলি পেলাই সেই কামখিনি কৰিছিলোঁ আজি এইটো জইনিং চেৰেমনিত আৰু ইউ পি পি এল দলৰ জয় মুছাহাৰী জয়ন্ত বসুমতাৰী আৰু মাখন স্বৰ্গীয়াৰী ইত্যাদিৰ যি নেতৃত্বত তেওঁলোকৰ সহযোগিতাত যি প্ৰচাৰ কাৰ্য যি চলিছে বা পুৰণা আমাৰ যিখিনি কাৰ্যকৰ্তাৰ জৰিয়তে যি কাৰ্যসূচী আমি আৰম্ভ কৰিছোঁ এবাৰ মই চেলেঞ্জ কৰিছোঁ আক্তাৰ আহমেদক তেওঁ CWC নে PWP মই নাজানো তেওঁক দেখুৱাই দিয়ক আমাৰ ইয়াৰ পৰা আমাৰ এই 215 নম্বৰ বুথৰ পৰা ট্ৰিপুল সংখ্যা মানে 100 ভোট ক্ৰছ কৰি দেখুৱাই দিয়ক মই চেলেঞ্জ কৰিছোঁ জিন্দিগিতো নোৱাৰে তেওঁলোকৰ ৰাজনীতি যি পথেৰে ৰাজনীতি যি বক্ৰপথৰ ৰাজনীতি কৰে তেওঁলোকে এইটো ৰাইজে জানে যে এই ৰাজনীতি আৰু ভাত নাই ৰাজনীতি কৰিব গ'লে ৰাইজৰ লগত প্ৰেম থাকিব লাগিব এজনৰ প্ৰেম হ'লে নহ'ব প্ৰত্যেকজনক প্ৰেম কৰিব লাগিব মানুহৰ সুখে দুখে আগবাঢ়ি যাব লাগিব মাত এষাৰ দিব লাগিব বন্ধুত্ব সুলভ ব্যৱহাৰ লাগিব মাত্ৰ যে কোনোবাৰ লগত কাৰো লগ ধৰিলে ইউৰ পাৰ্মিশ্যন লাগিব মই খাম্পাৰ লগত তেতিয়া লগ কৰিব কেইজন কেইজন গৈছিল তেওঁৰ পাৰ্মিশ্যন লৈ যাব বুলি তেওঁ মানে খুব প্ৰকাশ কৰিছিল মোক এজন মোৰ সতীৰ্থ বন্ধু আছিল প্লাছ মোৰ পেহীৰ ল'ৰা তেওঁৰ লগত লগ কৰিবলগীয়া তেওঁৰ অৰ্ডাৰ লাগে মই বিয়া পাতিবৰ কাৰণে ছোৱালী চহৰ যাবৰ কাৰণে তেওঁৰ পাৰ্মিশ্যন লৈ যাব লাগে তেনেকুৱা ধৰণৰ সন্দেহ প্ৰকাশ কৰে তো যাৰ কাৰণে এৰি আহিছোঁ বাবা তোমাৰ দল তুমিয়ে কৰা তোমাৰ যদি সেই মানে নিজৰ ঘৰৰ দল বি পি এফ তুমি কৰি থাকা না চেলেঞ্জ কৰি ওলাই আহিছোঁ দেখাই দিয়া না যিকোনো পদ্ধতি তোমাৰ চেলেঞ্জ মানে একচেপ্ট কৰাৰ কাৰণে মই ইউ পি পি এলত আহিছোঁ আৰু দেখুৱাই দিম না 100 ভোট 215 নম্বৰ আকৌ কৈছোঁ 215 নম্বৰ বুথ 100 ভোট কৰি দেখুৱাই দিয়া মই চেলেঞ্জ কৰিছোঁ বাকী বিজেপি ইউ পি পি এল SGP তেনেকুৱাকৈ আমি যি কাম কৰিছোঁ যদি আমি মেজৰিটি মানে এবছলুট মেজৰিটি 800+ ভোট যদি পাব নোৱাৰোঁ 1200ৰ ভিতৰত 800+ আমি পাম বাকী তেওঁলোকে 100 নাপাব চাই থাকক ধন্যবাদ